কমিটিৰ ফালৰ পৰা আমাৰ ট্ৰাইবেল সংঘৰ ফালৰ পৰা যিটো কাষ্ট চাৰ্টিফিকেট জাতিৰ প্ৰমাণপত্ৰ জনজাতিসকলৰ জাতিৰ প্ৰমাণপত্ৰ প্ৰদান কৰা হৈছে এই কথাটো সকলোৱে জানে যে ট্ৰাইবেল সংঘ ডাইৰেক্টলি জাতিৰ প্ৰমাণপত্ৰ বা কাষ্ট চাৰ্টিফিকেট আমি প্ৰদান নকৰোঁ কিন্তু ট্ৰাইবেল সংঘ আইডেণ্টিফাই কৰা হয় পৰিচয় কৰাই দিয়া হয় যে এই মানুহজন জনজাতি হয় তেওঁক জনজাতি প্ৰমাণপত্ৰ দিব লাগে বা কাষ্ট চাৰ্টিফিকেট দিব লাগে বুলি আমি জিলা প্ৰশাসনক আমি এটা ফৰৱাৰ্ড কৰি দিওঁ আমি ৰিকমেণ্ড কৰি দিওঁ আমি আইডেণ্টিফাইড কৰি দিওঁ কিন্তু কথাটো হৈছে কি আমাৰ ক'বলগীয়া কথাটো হৈছে কি জিলা প্ৰশাসন আমাৰ কোকৰাঝাৰ জিলা প্ৰশাসন কাষ্ট চাৰ্টিফিকেটৰ সকলো ফাইল পত্ৰ এজন মানুহৰ কাষ্ট চাৰ্টিফিকেটৰ সকলো নথি পত্ৰ জমা হোৱাৰ পিছতো অনলাইন যোগে জমা হোৱাৰ পিছতো এমাহ নহয় দুমাহ নহয় 3 মাহ 4 মাহলৈকে কাষ্ট চাৰ্টিফিকেটটো মোকলাই নিদিয়ে যাৰ বাবে আজি জনজাতিৰ ৰাইজ জাতিৰ প্ৰমাণপত্ৰ পাবলৈ দুৰ্যোগ ভুগিবলগীয়া হৈ আছে কাষ্ট চাৰ্টিফিকেটটো যেতিয়া দৰকাৰ হয় যেতিয়া ইমাৰ্জেঞ্চি হয় তেতিয়া মানুহে আবেদন কৰে কিন্তু আবেদন কৰাৰ পিছত এজন প্ৰাৰ্থীয়ে নিজৰ জাতিৰ প্ৰমাণপত্ৰ পাবলৈ যদি 3 মাহলৈকে থাকিব লাগে তেতিয়াহ'লে এই ব্যক্তিজনৰ প্ৰাৰ্থীৰ যিটো আবেদনৰ বিষয়বস্তু এইটো বৰ অসুবিধাত পৰি যায় আৰু তেওঁৰ হ'বলগীয়া কামবিলাক নহ'ব পাৰে বহু কথাবোৰ তেওঁৰ বিষয়বোৰ পিছুৱাই যায় পৰে এই অসুবিধাটো আমাৰ জনজাতি ৰাইজে ভুগি আছে গতিকে জিলা প্ৰশাসনক আমি দাবী জনাইছোঁ যিহেতু সকলো নথিপত্ৰ এজন প্ৰাৰ্থীৰ সকলো নথিপত্ৰ প্ৰমাণিত হোৱাৰ পিছতো এনে অনিৰ্দিষ্ট কাললৈ নিৰ্ধাৰিত সময়ৰ অধিক এনেকুৱা মানে আবদ্ধ কৰি ৰাখি কাষ্ট চাৰ্টিফিকেটৰ প্ৰাৰ্থীক হাৰাশাস্তি দিয়াটো কোনোমতে আমাৰ গ্ৰহণযোগ্য নহয় ইয়াৰ বাবে আমি প্ৰশাসনক দাবী জনাইছোঁ জিলা প্ৰশাসনক দাবী জনাইছোঁ কাষ্ট চাৰ্টিফিকেটটো অলপ সহজ পন্থাৰে অলপ সহজ সৰল নীতিৰে এইটো প্ৰাৰ্থীসকলক জনজাতি প্ৰাৰ্থীসকলক জাতিৰ প্ৰমাণপত্ৰটো দিব লাগে আমি কোকৰাঝাৰ জিলাৰ ডেপুটি কমিশ্যনাৰ মহোদয়ক আমি অনুৰোধ জনাইছোঁ আমি জিলা প্ৰশাসনক দাবী জনাইছোঁ কাষ্ট চাৰ্টিফিকেটটো যাতে ইমান জটিলতা নকৰি যাতে জিলা প্ৰশাসনে অলপ সহজ পন্থাত যাতে জনজাতি ৰাইজক জনজাতি প্ৰাৰ্থীসকলক যাতে मोकলাই দিয়ে তার বাবে আমি দাবি জানাইছো नोंथांमोननि चेनेलखौ आं गोजोननाय बावो जोंनि इन्टारभिउखौ आजावनायनि थाखाय आरो दिनैनि बे प्रेस मिट होनायनि गुबै थांखिखौ जों सुंद'यैनो बुंनो सानदों एसे आगोल जोंनि बिटिआर कोअर्डिनेशन कमिटि अल आसाम ट्राइबेल संघनि सेक्रेटारि बिथाङा एसामिसजों मोजाङै बुंलांबाय दा आङो बर'नि रावै आं मोजाङै बुंनो नागिरदों जों मिथिगौ जोङो ट्राइबेल आरो जोंनि परिचया बर' आरो बर' माहारिबाबो जों ट्राइबेल भारतनि संबिजितनि दारै जोङो स्वीकृति मोननाय ट्राइबेल माहारि किन्तु जों नुदों टाइम टु टाइम जोंनि हालामाव ओनसोलाव बिसेसकरि बिटिआरावनो आं बुंनो सानदों जेराव जों ट्राइबेल आरो बर' डमिनेटेड आरो लोगोसे बियो मोनसे 6 सेडुल ओनसोल बे 6 सेडुल ओनसोलफोराव ट्राइबेलफ्रा प्रायरिटि बेसिस थायो नाथाय जों नुदों ट्राइबेलफोरनि अनगायै गोबां नन ट्राइबेलफोरा खैसारि सानानै जोंखौ ट्राइबेलफोरखौ बा बर'फोरखौ बायदि बिथिङाव जोंखौ आक्रमण खालामगासिनो दङ आरो जोंनि हेंथायै खामानि मावगासिनो दं रिसेन्ट थांनाय साननैसो आगोल बे मागुरमारि बे क'क्राझार जिल्लानि मागुरमारि ओनसोलावनो माखासे दुथां मानसिफ्रा सासे मानसिनि मोसौखौ बायनानै लाबोनायाव जायफोर होनानै लाबोदों बिथांमोनखौ लामायाव बेंथानानै जबरदस्तियै सिखाव साजायनानै बिथांमोना माखासे थाखा फैसा दाबि खालामदों आरो बे समाव जायफोर
मोसौखौ बायनानै बा हमनानै लाबोदोंमोन बिथांमोना बुंनो सुजुग बिबाय थादोंमोन जों सिखाव नङा आरो बे मोसौखौ जों सासे मानसिया बायना लाबोदों बिनि फोरमानखौ जों होगोन बे रोखोमनि बुंसेयावबो बिथांमोना बुंनो सुजुग होआखै बे सिखाव साजायनानैनो बिसोरो सुरुनिफ्रायनो एटाक खालामनो हमदों आरो बेखौ जोङो अल आसाम ट्राइबेल संघआ धिक्कार होयो मुगैयो मानो होननानै बुङोबा सासे मानसिया भुल मावोबाबो बे भुलनि संशोधन दं रायफोदलायनायनि गेजेरजों गतिके सिखाव साजायालाबानो बा सिखावानो साजायबायानो थेवबो भुलफोरखौ संशोधन खालामनो थाखाय मोनसे रायलायनांगौ साबजेक्ट थायो दा बे हिसाबै जोङो आवगायोबासो जोंनि समस्याफोरखौ जों समाधान खालामना लानो हायो खिन्थु माखासे दुथां नेचारनि मानसिफ्रा दिनै नायदो मोसौआ जेनेबा फाननो मोना मार्केटआव बिजेपि गभर्नमेन्टआ बेखौ बादा होदों खिन्थु जोंहा ओरैबायदि गृहस्थफ्रा मावनानै जाग्रा फेमिलिफ्रा थाखा फैसा नांगौ गथ' गथायनि हाबा बिनिफ्राय लेखा फरा फोरोंनायाव थाखा नांगौ जायो होमबा जोङो मा खालामो बाध्यता जों फाननांगौ जायो मोसौखौ दा बे मोसौ फाननायावबो जों उचित बेसेनखौबो मोना आरो जुदि फानहरोबाबो डकुमेन्टस आरो फोरमान थायोबाबो बेखौहाय सिखाव साजायनानै थाखा दाबि खालामनाय बे रोखोमनि जाथाया जाफ्लेबागासिनो दङ ओंखायनो आं बुंनो सानदों जे बिथाङा नेतृत्व होदोंमोन बै माखासे दुथां पार्टिफोरखौ लानानै बे इन्सिडेन्टखौ जे रोखोमनि अननायै बरबरथायै आक्रमन खालामनानै लादोंमोन बिनि गुदियावनो दङ रजत मण्डल होननाय बिथाङा दा रजत मण्डला जाबाय सासे दुथां मानसि आरो बियो बे रोखोमनि बरबरथा जोंनि ट्राइबेल लेन्डआव जोंनि 6 सेडुल ओनसोलाव अना ट्राइबेल जानानै ट्राइबेलफोर जायफोर इन'सेन्ट ट्राइबेल एबरिजिनाल ट्राइबेल बे ट्राइबेल सुबुंफोरखौ जाज बिसार खालामालाबानो अननायै बुग्लिनाय सैमा बादि मोसौ बादि बुनायखौ जों सैज्य खालामनो हाया बिनि थाखाय जोङो अल आसाम ट्राइबेल संघनिफ्राय जोङो गोख्रोङै धिक्कार होयो मुगैयो आरो लोगोसे जोङो पुलिस प्रसासन आरो डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेटिभ अथरिटिफोरखौबो जों खावलायो बेफोरबायदि जाथाया जाहाथे मोना बेखौ नोजोर होनो थाखाय जोङो डिस्ट्रिक्ट अथरिटि बा पुलिस प्रसासनखौ जों आह्वान खालामो बा खावलायो नाथाय जों बुंगोन दिनै आयेनखौ जों मिथिगौ आयेननि जौसिन जेबो गैया आयेनानो बयनिख्रुइबो गोजौआव दिनै सोरबा भुल मावदोंबाबो सिखाव मावदोंबाबो जों बेखौ हमनानै मोनसे ससियेल बिसार खालामो ससियेल बिसार खालामनायनि फरे जोङो बेखौ आयेन बाबै बिसार खालामनानै जों पुलिस प्रसासननो इनफर्म होयो आरो बेयो निस्सय मोनसे जोंनि दायित्व दङ मानोना जों आयेनखौ आखायाव लानानै जोङो क्राइम्स खालामनो उचित नङा दिनै रजत मण्डल आरो बिनि पार्टिफ्रा दिनै आयेनखौ मिथिगौ बिथांमोना खिन्थु आयेनखौ अबहेला खालामदों इगनर खालामदों दिनै बिथांमोना क्राइम्स गतिके बिथांमोना सिभियार पानिशमेन्ट मोननांगौ आं बिनि थाखायनो पुलिस प्रसासनखौ स्पेसियेलि खावलायगोन आयेनखौ ब्रेक खालामनो थाखाय भायलेट खालामनो थाखाय बिथाङा सासे अफेन्डेड क्रिमिनाल बे हिसाबै बिथाङा उपजुक्त पानिशमेन्टखौ मोननांगोन नङाबा जों बुंगोन बे बिसेसकरि जोंनि डिस्ट्रिक्टआव आङो बुंगोन डिस्ट्रिक्ट अथरिटि बा पुलिस प्रसासनखौ बेयाव आयेननि खुनु बेबस्था गैया दा गतिके आयेन थायोबासो जोंनि सुरक्षाफ्रा मानसिफ्रा सेफटि एन्ड सिकिउरिटि जिनिसा फैयो आरो पिस होननाय जिनिसा फैयो खिन्थु दिनै जोंनि माखासे ट्राइबेल ओनसोलाव थानाय अना ट्राइबेलफोरा ट्राइबेलनि सायावनो बे रोखोमनि आखु जुनारबादि आखु दिन्थिनानै जोंखौ खस्थ' जोंखौ एटाक खालामनाय जोंनि एगेन्स्टै मावनायखौ जोङो खुनुदिन बेखौ आजावना लानो हाया दा गतिके उपजुक्त पानिशमेन्टआ रजत मण्डल मोननांगोन आरो बेजों लोगोसे जायफोर दङ बे जाथायाव लोब्बा बिथांमोना बे उपजुक्त पानिशमेन्ट मोननांगोन आरो बिथांमोना जेलाव थांनांगोन बिनि थाखायनो पुलिस प्रसासनखौ जों खावलायो बिथांमोनखौ इमिडियेटलि बिदि उचित सास्तिखौ होनांगौ आरो जायफोर भुक्तभोगि बिथांमोना निरिह आरो बिथांमोननि फारसेबो समबेदना जों खालामो आरो बिथांमोननि बेवहाय जेबो दाय गैया आं बेखौनो बुंबाय आरो लोगोसे बेखौबो जोंनि सारा एसे आगोलनो बुंलांबाय एसामिसजों बै सेन्ट आर्न कलेजनि बा स्कुलनि जे छात्र सानसोरां नार्जारि फंबाय बिथांमोना टेन्डार एज आं दिनै गिबियावनो जोंनि ट्राइबेल आरो बर' माहारिखौ आं खावलायनो लुबैदों जों जेसेबां ट्राइबेल बा बर' माहारिफोर दङ
जोंनि आइ आफा बिदा फंबायफोरा जों खुब साबधान जानांगौ मानोना जोङो ट्राइबेल हिसाबै कयटा जिनिसखौ गुरुत्त लानो हाया ससियेल साइडफोराव ससियेल एक्टिभिटि ससियेल रेसपन्सिबिलिटि बा समाजखौ जों माबोरै आवगायलांनांगौ समाजखौ जों बोरै खुंनांगौ गावनि गथ' गथायखौ जों बोरैहाय खांनांगौ फोरोंनांगौ बे दायित्वआ जोंहा दङ दिनै बिमा बिफाया जे आसा खालामो गावनि गथ'फ्रा मोजां जाथों मोजां गिदिर मानसि जाथों साख्रि बाख्रि फरायनानै गोजौ हायार सेकेन्डारि बा हायार इडुकेसन लानानै गिदिर गोलाव जाथों बेखौ आसा खालामो खिन्थु जोंनि गथ'फोरा जों नुनो मोन्दों टाइम टु टाइम जोंनि गथ'फ्रा बिमा बिफानि खोथाखौ खोनासङालाबानो गावनि गोसो मथे खामानि मावदों दा बेबादि बेलायैनो जोङो थांनाय नै सानथामसो आगोल बे सेन्ट आन कलेजनि सानसोरां नार्जारियाबो स्कुलनिफ्राय बायहेरायाव थांनानै लोगोफोरजों समाय खाथायनो होनानै थांनायाव दिनै अघटना जानानै फैदों बे जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव आरो गिख्रंथाव जों सानाखैमोन दे गावजों गावनो जों बिदा फंबायजोंनो बे रोखोमनि एना एनि खालामनानै थैलायनांगौ बुथारलायनांगौ बे जाथाया जानांगौ जों बेखौ साना आरो बियो ससियेल अपराध आरो रावबो बेखौ इन्डालजेन्स होनो नाङा दा गतिके बेतिक्रम हिसाबै जोबनानै थांबाय बिथांनि जिउआ सानसोरां नार्जारिना बेखौ जों दुखु फोरमायो आरो लोगोसे बिथांनि न'खरनिसिम जोङो कन्डलेन्स मेसेजखौ जोंनि अल आसाम ट्राइबेल संघनिफ्राय जों मेसेज जासिहरो आरो लोगोसे आङो जे सेन्ट आन कलेजनि प्रिन्सिपाल तथा वार्डेनफोर दं आं बिथांमोनखौ खावलायनो लुबैदों जे स्कुलनिफ्राय स्टुडेन्टफ्रा लेजार टाइमाव बाहेरायाव थांगोन बे समाव बिथांमोना मोनसे पारमिसननि गेजेरजों बिथांमोना ओंखारलांनांगौ जेरावखि थाङा मानो आरो मोनसे टाइम बाइन्डिं थानांगौ एथ'समनिफ्राय एथ'सिम बिथांमोना थाङोबाबो गिदिंनानै फैनांगौ खिन्थु गोबावबा बिदि पानिसमेन्टआ दस्रा जागोन होननानै उइथ रेजिस्टार मेइनटेन खालामनानै बिथांमोना बेबायदि स्कुलफोराव हस्टेलफोराव खालामनाया मोजां बेनि थाखायनो आं स्पेसियेलि जोंनि सेन्ट आन कलेजनि बा स्कुलनि प्रिन्सिपाल आरो वार्डेनफोरखौ आङो खावलायगोन बिथांमोना नेक्स्टआव बे रोखोमनि जाहाथे भुल खालामा मानोना स्टुडेन्टफोरा बिथांमोननिनो फिसा बिथांमोननि आखायावनो दङ फोरोंनाय गासिबो बिथांमोननि आखायावनो आरो बिथांमोननि सेफटि एन्ड सिकिउरिटिबो बिथांमोननि आखायावनो गतिके बे दायित्वखौ बिथांमोना बुजियो आरो बिनि थाखायनो स्पेसियेलि रेजिस्टार मेइनटेन खालामनानै बहा थाङो थाङा उद्देश्यआ मा बेखौहाय आरो प्लास मोनसे टाइमिं बे टाइमनि गेजेराव नोंथांमोना फैनांगौ नङाबा एक्सन लानाय जागोन होननानै बे रोखोमनि मोनसे ल' बा रुल्स खालामना होयोबा बे खोब मोजां जागोन होननानै आं सानो आरो गतिके आङो बारबो खावलायदों अथ'रिटि स्कुल अथ'रिटिफ्रा बेफोरखौ दानिफ्रायनो बेखौ खालामोबा बेफोरबायदि जाथायनिफ्राय जोङो रैखा मोननो हागौ। गोजोनथाव खौरां बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां दावहारु अट' एजेन्सिया बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो होगासिनो दं इन्डिपेन्डेन्ट डेनि थाखाय ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार 1 आगष्टनिफ्राय 15 आगष्टसिम होगासिनो दं क'क्राझार दावहारु अट' एजेन्सिया आरो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय काराइगाव दतमा आरो बडगावआवबो 3 आगष्टआव फेस्टिभ आउटलेट गोदानै बेखेवनो थांगासिनो दावहारु अट' एजेन्सि बे गोदानै बेखेवनाय ब्रान्च श'रुमआवबो ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार लानो हागोन। बाइक सालायनायाव हमनो थाखाय हेलमेट बेसेन लायालासे बाइगिरिया मोननो हागोन आरो सीट कभार्स बेनि अनगायैबो जाय फाइनेन्स लागोन बिथाङा खम डाउन पेमेन्ट होनानै लानो हागोन। बायग्रा ग्राहक सुबुंफ्रा दावहारु अट' एजेन्सियाव बाजाज बाइकखौ बायनो सानोब्ला नैबे मबाइल नम्बर 8822018193 आरो 600003991187 आव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन।